दिनैहाय नै शिबदलाव हाबफैबाय जोङो नै शिबदल सिङाव हाबैला जोंना दिनैबो ओंखारलायबाय Day 2 शिबसागराव फार्स्टआवनो नै शिबदल नायफैबाय लोगोफोर नोंथांमोनहाबो नायफालांबाय थादोलाय दिनैनि मोनसे Day 2 ब्लगखौ आरोना शिबदल जा मानसि बे मानसि ओमफ्राय आङो सिङाव हाबथ'ला आरोना मानो होनबा ब्रेकफास्ट खालामनानै फैबाय नालाय सिङाव हाबथ'ला नै बियो शिबदल आरो हाबनाय जायाखिसै ब्रेकफास्ट खालामखांनायनि उनाव ओमफ्राय बैथिं मोनसे दंबावो नै बेयाव थांनि सान्दुंजों जेबो नुवा सान्दुं गोसाथार नैबे मोनसेया देबिदल बे गिदिराहाय शिबदल ओमफ्राय नैबेयो देबिदल ओमफ्राय देबिदलमोन ना नैबेयो शिबदल नैबेयो देबिदल आरोना फार्स्ट दिनैनि Day 2 नि दिनै बेवहाय हाबफैगोन दे आरो नोंथांमोनहाबो नायनो हागोन मन्दिरखौहाय जों हाबाखिसै ब्रेकफास्ट जाखांनायनि थाखाय ना जा मानसि फैयो टाउनावनो दं बियो टाउन गेजेरावनो आरो शिबसागर टाउन गेजेरावनो दङ रांघराव हाबनोसै दायो जोंनाबो हाबजाखाबाय औ रांघराव नै रांघर गाहायाव मानो ओंखारखो गोजौ ओंखारबाय खारला खुरला खालामनाङा दे समायदों सौफैबाय बिबारानो गैथ'आ नै दासो गायनो लादों औ बन्द' जाथ'नानै दङ दै गहोग्रा सफैथारबाय बिबार नायनो होननानै फैनानै रांघराव एन्ट्रि खालामबाय आखाइजों बानायनाय जोब गासिबो मानि सावगारि जाखो जानो गोजौआव गाज्रि जाहांबायना खिन्थु जि थान्दालै हेन्डमेड जोब नै बेक साइडजों बैजों दङ गाखोग्राया बैजों दङ फैद' गाखोआ फैद' गाखोयो फैद' हा स्कुलनि मोनसेनि फैबावबाय आरो रंघर नायनो थाखाय बै गोजौनिखौ सिनायाखै खाथियाव मोजां देखायबाय आं लोगोफोर नोंथांमोनहाबो नायदो आरो औ फैदो माबा ग्रुप फट' लानो नागिरबाय नै रंघराव ओंखारबाय जों बासाव गाखोफिनबाय रंघरनिफ्राय ओंखारबाय बास गाखोफिनजोब्बाय नै दायो जोङो तलातलाव थांसै तलातलाव मोनफैबाय दायो नै हनै नालाय मालाय गल गल मास्टारफोरबो ओरैनो तलातल अबेजों हाबग्रोनो बैजोंसो गाखोदों तलातल नायनोसै सफैबाय नै तलातल ओरैबालाय गाखोनानै नायथारग्रोनोसै नामा मिस गाखोग्रोनानै नायनोसै थ'
आरो जा स्कुलनि छात्रफोर दंफैयो जानो माने सार थाबायबोफादो नै दायो जोङो तला सफैबाय आरो ना नायनो हागोन नै जोङो फार्स्ट गोजौजों गाखोग्रोबाय ओमफ्राय माने गाहायावबो दं आरो ना जायगाया बन्द खालामदो ना फाराफारि जाजोब्बाय औ बिराद स्कुलनि गथ'फोर दंफैयो नै थलाथल न'नि सिङाव हाबबाय जोङो लोगोफोर ओमफ्राय आयौ बेबा अबाव थाङो मिसमोन जेबो मिन्थिला आङो कनफिउस जाजोबो नै थांनाय लामाया गाहायनि गुदुङा नै जों एकदम माने नै एखे जोब आरो बेजों थांनो गिबावबाय ओमफ्राय बिसोरजों फैनो फै एक्सट्रा जायगा फैदो नै जि गिथावथाव गुफा ससेल' दानख'नायदां ओइ नै गुफा बानायनाय औ थारमाने ओरैहाबो ओरैबो एखेजोब आरो तला नै स्कुलनि औ गथ'फ्रा ओरै मिसमोनबो दंजोबो बेलेग स्कुलनि टिचारफोर आया ओइ हम लोग किधर से आ गया रे फैबावबाय दानालाय जोङो आन्दायफैजोब्बाय लामायानो गैया नै बेजों सिरियानो गैया जा गाज्रि आन्दायनानै गाहायावसो थंलेट जोङो नै नै हाबफिननानै देखायो दै जा गाज्रि आन्दायखायो तला ओरै हाबबा ओरै आन्दायो ओरै हाबबा ओरै आन्दायो औ जा स्कुलनि गथ'फोर बेजों नायनोसै ओइलाय ओइजोंबो दं आं बे सिङावसो थांनो लुगैबावदों नैबे सिङावसो औ बे सिङा जों नायबोखाबाय दा औ बैजोंना बैखौसो नायदों जोङो औ बेवहाय नायाखै बेयावबो माखासे बायबाय मोनसे नायफैलायबाय जोङो औ बै ओरै गोजौनिफ्राय ओंखारनानै आरो नैबे गोजौनिफ्राय जों बेयाव थाबायबोनानै ओरै सिरिजों नैबेखौ जोंनि फरायसाफोर फैदोंना बेजों ओरै ओंखारबोनानै एकदम माने गुसुथार हाबजायो नै इलाय माने फुरा सुराङानो सुरां आरो ना खारखुमाग्रा जेरैखि जाया ग्रोब ओरै फैदो नैबेजों फैदो ओरै हाबदो नैबेजों आयौ सुरां फैदो औ र' फैदो सार फैदो आं उन जाखाया ओमफ्राय थ'दो ब्रै जोब्बाय नै बैलाय माथो सिरि बैलाय ओरै इलाय गोजौआ बेसो गाखोफिनसै दायो दे नोंग्लिजोब्बाय जेबो गैलाना ए रानि मोसाग्रानो रानि मोसाग्रा हबाय जायगाया गुफा जोबदै गुफा बेजों औ ओरै गुदुं गोदो पर्दा दोनजोबोमोन ना बेवहाय
गैला सिंजोब गुफाजोब अबेथो लायदा लामा अबेजोंबा कारेंखरजों थंब्लेट फैजाग्रा लामा दंमोननो सासे औ ओरैजाय ना औ ओरैनोथ' दोननाय नङामोन मेम'रि थालांनाय जाबाय आरो बिराद स्टुडेन्टसफोर फैयो नै दा गाखोफैलायबाय जोंनिया खावसे ओंखारबाय माखासे बास लानानै फैयो ने ओमफ्राय बिसोर दा गोदानफोरजोब जालायबाय आरो नै फैयो नै गोदोनि लहानि आयु सिनारि दंजोबलायबावोसो नै गद औ बम गावनानैहाय होयो आरो बिदि नै ओरैजाय सोरबा फैयोबा आरो बैथिंबो दं गेटआव मेन गेटआवनो दङ नै एकदम दाउब' नै दाउब' मोजां तलातल न'नि सायहाखा दाउब'फ्रा मालाय एम्फौ जादों ओरै थाबाय तलातल घर ओरैबायदि स्टुडेन्ट नै जों दायो ओंखारनोसै बेनिफ्राय तलातलावबो बाजार जाजोब्बाय आरो सिगाङाव गैयामोन खोमा ना दा मालाय आराम बिदि बाजार खालायनानै लाजोब्बाय औ बैनिखौसो एसे नायहैनो र' जेरावबो एखे बेग दं मा दंजोबो नै बेखौ नायनो लुगैदों एसे आयद' खासेव गान्दा बै खानाय थेबग्रा हरजायो रुद्रसागर फुख्रि नै बैथिं थाबाय रुद्रसागर बिथिंबो मन्दिर दङ रुद्रसागर जोङो दिनै हटेलनिफ्राय थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोरनो बयबो रेडि जाजोब्बाय थफ्ला सुखांजोब्बाय नै बयबो जमा जाजोब्बाय जोङो दा जोंनि ट्रेना 9:30 आरोना लोगोफोर गासिबो रेडि जोबसै ओंखारसिगोन जों ना दिनै बैनो गबथाब जाजोब्बाय बयबो रेडि जोबसै ओरै जुम खालायलाना आं नै सिंखिया उन्दुनो ओंखारजोब्बायनो औ जोङो ओंखारसिगोन ना माबायदि मोनखो खिथालाय मोजां दा नोंसोरलाय मोजां ना बाय जों दिनै ओंखारसिगोन बाय लोगोफोर जों दिनै ओंखारसिगोन ना हटेलनिफ्राय जोंनि ट्रेना दङ दायो 9:00 जोंनि भिडिअखौबो नायदो ना बयबो मोजां मोनोबा लाइक खालामहरदो कमेन्ट खालामहरदो बाय बाय जों न'आव थांफिनसिगोन दायो मानदेनिफ्राय